Good morning guys. So आङो दासो सिखारदों guys. सिखारग्रोमोना भिडिअ लाबोनाय जाबाय निमाहा बियो। मैयानिफ्रायनो आङो बेलासिनिफ्रायनो मोनसे भिडिअ इम्पर्टेन्ट भिडिअ आपल'ड होदोंमोन। खिन्थु मैया बेलासि सम थांबाय, दिनै मोनायाव हरसे थांबावबाय आरो दा फुङाव दसे 2 घन्टासो थांबावबाय। आपल'डानो जाया, ससेल' खारनानै थाबथाबाय थायो। मा जादोंथाय? ओमफ्राय ओरै अखाबो हाबाय थानाय, नेटवार्क प्रब्लेम। ओंखायनो दिनै सिखारग्रोन मोना बेयो जाखानाय नंला साननानै गोदान मोनसे भिडिअ होनोसै सानना भिडिअ लादों। स' बाथ्राया जाहैबाय हाथियार दोनथ'नायावनो सान्थि आरो गोजोननाय जौगानाय फैया। बेनि सिङाव माखासे खोथा दं। बेखौ दिनैनि भिडिअनि गेजेरजों सावरायगोन। लोगोसे उक्रेनाव दावहा जाबाय थानाय समावनो जोंनि बर'निफ्राय MBBS कर्स लानानै फैदों। दा बेनि सोमोन्दै गुवारै नोंथांमोनजों सावरायगोन। स' भिडिअखौ नोंथांमोना इन्जय खालामलांबाय थाबानो जाबाय। हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' मुसलमानफोरखौहाय जायखिजाया इलेक्सनानो जा, एनि इलेक्सन, MP आनो जा, MLA आनो जा, BTC आनो जा, बिथांमोनखौ भट बेंक होननानै बुङो। मानो होनबा जनसंख्यायाव बिथांमोना ओरैबायदि हिउज, मिन्थिखायो बेखौ। दा नैबे राजखान्थियारि नोजोरजों नायहरोब्ला, फ्रम दा पलिटिकेल पइन्ट अफ भिउ, जे इलिगेलै थानायफोरखौथ' जेनेबा नटिसआनो फैबाय। BJPनि बेफोर खेला, माबे समाव मा खेला गेलेनांगौ बिथांमोना दंखासै। दा बेवहाय जोंना रिमट कन्ट्रल बादि सेरजाबानो अन जानाय बिदि जानो नाङा। दा बेखायनो बिथांमोना जुदि नटिसखौ थारैनो गावसिनि लाबनि थाखाय हरमारोब्ला आसाम गभर्नमेन्टआ, नैबे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआथ' मावथारनांगोन इलिगेलै थानाय माखासे मुसलमानफोरखौ इभेक्सन खालामनो। दा बे समावहाय बिथांमोननि रायजो राजायाथ' जनसंख्या बुरजा आरो बिथांमोनाथ' बिराद रागा जोंगोन इभेक्सन जानाय हिसाबै। दा बै नांगौ समावहाय बिथांमोननिफ्राय जिर' भट बेंकआव फैनो हागौ। दा जाबादि एबिएमसुनि लिडारफ्रा प्रमद बर' सारखौ टारगेट खालामनानै बुंगासिनो दङ, बे सेम बुस्थुआनो जेनेकुवा सेम बुस्थुथ' हबलै गयासै आमार बिटिआर अनसलाव। दा बेखायनो सार, सानै हयै जोङो रिमट कन्ट्रल बादि जानो नाङा। नोंहा पावार दं, थारैनो आरो दंमारथारोब्ला नों पावारखौ बाहाय। रिमट कन्ट्रल बादि जायोबा मालाया मा सेरगोन, टिभियाव मा ओंखारहैगोन। ओंखायनो नोंहा नोंनि बादि गोसोबादि सेरनानै लानो हायो, सेल्फ पावार थायोब्ला। आरो माहायजों बाहायजानो नाङा। आरो बयखौबो लानानै दिनै बे बिटिआरखौ, BTCखौ जौगाहोनांगौ। आं बुङाखै जे हाग्रामा महिलारि सारनि दिनावल' जे बिराद मान मर्यादा, स्टेटास आरो जौगानाय पावारा लोब लोब फैदों। नोंथाङाबो हायो। आरो जोंहा पाब्लिकफ्रा आसा खालामदों, आरो सिगाङावबो जोबोद आसा खालामदोंमोन नोंथांखौ आरो नोंथांमोननि सरकारखौ। दिनैसिमबो रायजो राजाफ्रा आसा खालामग्रा सुबुंफोर दङ जे दाबो गोदानथ' 3 बोसोरल' थांदों, बिसोरबा 17 बोसोर नांदों होनलायलायनाय। दा बिथांमोना दासिमबो आसा खालामो नोंथां सारखौ साबसिननिफ्राय हामसिन जागोन। हाग्रामा महिलारि सार खुंनाय सरकारनिफ्राय साबसिन हामसिन जौगासिननाय, पावार गोनांसिन, स्टेटास मान मर्यादा मोननायसिम नोंथाङा BTCखौ जौगाहोनांगौ। बेखौनो आं लुबैयो आरो रायजोफोरनि खुगानिफ्रायबो खोनानो मोनो। नाथाय दिनैनि समावहाय माखासे गोहोफ्रा जोंनि BTCनि थाखानाय सम्पथिफ्रा मोनफानि उनाव मोनफा थांनायावसो जोङो आख' फाख'खौ नुहुरदों। मा रोखोम जालांनो सानदों, माब्रै जागासिनो दं, बेखौ जों सानस'नो हाया, बुजिस'आ मोनदों। नोंथाङा आंनि भिडिअखौ नुबाय बायदोंबा प्रमद बर' सार क्लियारिफिकेसन हो, बिनि सायाव जथेस्थ' रोखोमै जों बुजिनानै लागोन। जोंनि दा बिटिआरनि सुक्तिनि नामा जाहैबाय सान्ति सुक्ति। हाथियार दोनथ'होबाय NDP आदामोनखौ। दिनै हाथियार दोनथ'खांनायनि उनाव जे जाबाय, सान्ति फैबाय, खोथायाथ' बिदि नङा।
जोंनि अर्थ बेबस्थाया थिग जानांगोन अब्लासो जोंनि गेजेराव सान्थि उन्नति बेफोरबादि परिबेसा फैयो। दा बेनिफ्राय जोङो नुनो मोनो गिदिर गिदिर लिडारफोरा गुसेब आवथायाव थानानै खामानि मावनो गावनि आवथाखौ थोआ मोनो। बेनिखायनो गिदिर गिदिर लिडारफोरा खामानि मावनो थाखाय गुवार आवथा नागिरो। नाथाय जोंनि बिटिआरनि जाबादि अर्थ बेबस्था बेखौ साननानै नाहरोब्ला जोङो इसिबां डेभेलपनि दासो जागासिनो दंथ'। आरो जोंनि अर्थ बेबस्थाया जे गुवार आवथायाव थानानै खामानि मावनो हाख'वा बादि मोनो। ओंखायनो जों दा जा लेभेलाव दं बे गुसेब आवथाखौनो जोंनि इसिङारि अर्थ बेबस्थाखौ जोङो थिग खालामग्रोनानै माखासे इसिङारि अर्थ बेबस्थाफोरनि माखासे नोजोरफोरखौ होलायनानै गारजेन हिसाबै नोंथां प्रमद बर' सारा सोब खेत्रखौनो बेलेन्सआव दोननानै नोजोर होनानै बेखौनो मावग्रोनानै लायोबा उनावहाय गुवार आवथायाव जों आगान होनो हागोन। दा आं बुंनाया बेल'नो थिंक ग्लबेलि एक्ट लकेलि होननाय बायदि बिटिआर ओनसोलनि अर्थ बेबस्था गुबुनारिफोरजों थांनानै एक्सचेन्ज अफ आइडियास लानायखौ आं जेबो बुंनो थाङा। नाथाय नैबे आवथानि खोथायाव इसिङारि अर्थ बेबस्थाया थिग जाग्रोनांगौ आरो। लोगोसे नैबे डक्टर बिथाङा MBBS कर्स लानानै न'आव फैफिनबाय। जोबोद बाख्नायथाव उक्रेनाव जिबादि दावहा सोलिदोंमोन बेयाव बिथाङा दंहैयोमोन आरो आसा खालामो बर'नि बिथाङा खामानि मावगोन। नांगौ जोंनो बेबादि सुबुंखौ सुबुङारि सम्पदफोरखौ। दा बेनोसै जोंनि गभर्नमेन्ट बिटिआर सरकारा बेफोरबादिखौ खेल लानानै थख' सुबुं सम्पद बानायनांगौ बेखौनो आसा खालामबाय। भिडिअखौ आङो एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।